खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। समाजारि बिजोङाव गोबां गोख्रैथिजों गोसारनाय क'क्राझार सेरफांगुरि बाजाराव थानाय बाथौ थानसालिनि मेल जिरायसालि न'ब्लाङाव बेंगलि आरो बिहारिफ्रा मेल जिरायनाय समाव चेयारफोरखौ बुफाय बुसि खालामनाय जाथायनि सायाव रोखायै मिथिहोदों दुलाराय बाथौ गौथुम आफादनिफ्राय। फोसावनाय बादिब्ला बे बुफाय बुसि खालामनाय जाथाया मोनानि 8 रिंगासो समाव सोमजिदोंमोन। बिथांमोना मेल जिरायनो होननानै बाथौ थानसालिनि जिरायसालिखौ बिनायलाय आफादनि सोद्रोमाफोरजों सावरायनानै होनाय जादोंमोन। बिथांमोननोल' नङा बे जिरायसालियाव बेनि सिगाङावबो गोबां आफादफोरनोबो मेल खालामनो बियोब्ला बे जिरायसालिखौ जेबो रिभिउ गैयाबालानो होनाय जायो। बेबादिनो बिथांमोननोबो हगारनानै होनाय जादोंमोन। नाथाय मेल खुंबाय थानाय समावनो जोबथायाव गावसोरनि गेजेराव मोननै दोलोजों बबेबा मोनसे खोथाखौ लानानै दावराव दावसि चेयार बुफाय बुसि खालामनाया सोमजियो। जेराव बाथौ थानसालिनि चेयार टेबोलफोरखौ सिफायनाय जादों। नाथाय जोंनि बाथौ गौथुमनि आफादफोरनि सोद्रोमाफोरजों जेबो दावराव दावसि जायाखै। समाजारि बिजोङाव बर'फोरजों आरो बर'फोरनि गोथार बाथौ थानसालिखौ गुबुन हारिया बुख्रुबनायनि गोबां खौरां बिजोङाव गोसारदों। नाथाय बेबादि जायाखै। बिथांमोना गावसोरजों गावसोरसो नांज्लाय खमज्लाया सोमजिदों। बेखौ लानानै जों दुलाराय बाथौ आफादनि सोद्रोमा आरो मेल खुंनानै चेयार टेबोलफोरखौ बुफाय बुसि खालामग्राफोरखौबो सावरायनायनि गेजेरजों मोनसे मोजां थासारियाव लाबोबाय। बेनि अनगायैबो बिथांमोना बाथौ जिरायसालिनि न'ब्लां एबा जिरायसालियाव बेबादि बुफाय बुसि खालामनायनि थाखाय निमाहा बिनो थाखाय थियारि जाबाय आरो सिफायनाय चेयार टेबोलफोरखौबो बायनानै होफिननो थाखाय खोथा होदों होननानै फोरमायथिदों क'क्राझार सेरफांगुरि बाथौ गौथुम आफादनिफ्राय। रायजो सभानि बिसायख'थिनि खालारखौ फोसावबाय। फैगौ 16 मार्चआव खुंजानो थांगासिनो दङ रायजो सभानि बिसायख'थिया। मख'नो गोनांदि लांदां जानो गोनां मोन 37 रायजो सभा मासिफोरनि गेजेराव मोनथाम मासिया आसामनि। फोसावनाय बादिब्ला रायजो सभा बिसायख'थिनि नमिनेसन बिलाइ गथायनायनि जोबथा खालारा 5 मार्चआव आरो बेनि उनाव 6 मार्चआव नमिनेसन बिलाइखौ आबुङै नायबिजिरनायखौ जागायगोन आरो 9 मार्चनि गेजेराव बिजाथिफ्रा गाव गावनि नमिनेसन बिलाइखौ बोखांनानै लाफिननो हागोन। 16 मार्च खालि फुंनि 9 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिमहालागै खुंजागोन रायजो सभा बिसायख'थिनि भट होनाया आरो बै सानखालिनो 5 रिंगानिफ्राय भट साननाया जागोन आरो फिथाइखौबो फोसावगोन। बिटिसिनि हाग्रा ओनसोलखौ फिन दुथां सुबुंफ्रा फोजोबस्रांनो नाजादों। खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि बाटाबारि रेन्जनि सिङाव थानाय दावबायथिलि मानास चौकियाव सोरबा दुथां सुबुंफ्रा अर सावनानै गालांदों। बे जाथाया मैया फुंनि समाव जादों। अर नांनायनि जाहोनाव मानास चौकिनि हाग्रा गुदुआव गुवार ओनसोलाव खामनानै सिलिंखार जादों। हाग्रा बिफाननि मावथिफ्रा गोबां नाजासेयावबो अरा गोबां जायगायाव गोसारलानायनि थाखाय आबुङै खोमोरनो हायाखै। अर खोमोरग्रा हान्जानि गारिया जायगायाव सहैनानै अरखौ आबुङै खोमोरनो नाजानायखौ जागायजेनो। गुबुन रायजोआव फिन आरोबाव आसामनि सासे सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला धेमाजिनि सत्य सयकिया मुंनि सासे सुबुङा केरेलासिम रेलगारिजों थांबाय थानाय समावनो सोरबा दुथां सुबुंफ्रा बुथारनायनि अजद दैखांदों। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला थांनाय 16 फेब्रुवारिनि हरनि समाव जोबथा खेबनि थाखाय नखरनि सुबुंफोरजों फननि गेजेरजों रायज्लायहरदोंमोन सत्य सयकियाया। बे रायज्लायनाय समावनो फननि गेजेरजों सोरबा दुथां सुबुङा गावखौ बुथारगोन होननानै फोरमायहरदोंमोन होननानै मिथिहोदों। अन्ध्र प्रदेशनि थेलानि जंसननिफ्राय नखरनि सुबुंफोरजों जोबथा खेब रायज्लायहरदोंमोन सत्य सयकियाया। नाथाय बेनि अखानायैनो फुंनि समाव बिनि थैनाय खौरांखौ नखरनि सुबुंफोरा मिथिनो मोनो होननानै मिथिहोबावदों। नाथाय मा जाहोननि थाखाय मानो बुथारखो बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। दिसपुर पुलिसनि जेयाव नांदों सानै सुबुं आरो सासे आइजोखौ हमनो हादों। गुवाहाटी सोहोरनि दाब दाब ओनसोलनिफ्राय बिसोरखौ हमनो हादों पुलिसआ। पानबाजारनिफ्राय राजु आली मुंनि सासे सिखावखौ खानो हानायजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सानै मइनुल हक आरो जन्मनि नाथ मुंनि सानै सुबुंखौ हमनो हादों। बिसोरखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय खावनाय बेसेन गोसानि गहेनाफोर नोगोद 2,73,500 रां, गंनै मबाइल फन आरो गंसे बाइकखौबो हमनो हादों। 25 তাৰিখৰ পৰা এই মাহৰ 25 তাৰিখৰ পৰা আমি বিপিএফ দলে ডিস্ট্ৰিক্ট ওয়াইজত মাছ ৰেলী এইটো প্ৰগ্ৰাম লৈছে। প্ৰথম কোচেগাঁৱত হ'ব, ইয়াৰ পিছত পৰ্বতজোৰাত হ'ব, ইয়াৰ পিছত কোকৰাঝাৰত হ'ব, ইয়াৰ পিছত খাজুৰগাঁৱত হ'ব, ইয়াৰ পিছত বিজনীত হ'ব, ইয়াৰ পিছত খালবাৰী। এনেকুৱা আমি 10টা ডিস্ট্ৰিক্ট আছে। 10 দিনৰ ভিতৰত 10,000 গেডাৰিং কৰি পেলাই আমি মাছ গেডাৰিং কৰিব। সেইটো আমাৰ দলৰ। আৰু একটাটো হ'ল 25 তাৰিখৰ পৰা আমাৰ যিটো ইলেকশ্যনৰ প্ৰতিশ্ৰুতি দিয়া 5টা গেৰেণ্টি সেইটো ওদালগুৰিৰ পৰা আৰম্ভ কৰিব। ব্লক ৱাইজত মানে 5টা গেৰেণ্টি যিটো বেনিফিচাৰী ইহঁতক বেনিফিচাৰীসকলক চেক বিতৰণ কৰা আৰু মাটিৰ পাট্টা দিয়া। এই 5টা গেৰেণ্টিটো
আমি অহা 25 তাৰিখৰ পৰা ওদালগুৰিৰ পৰা আৰম্ভ কৰিব আৰু মাছ গেদাৰিংটো পচাইগাঁৱৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিব কিন্তু বিশেষভাৱে বিটিসি বাহিৰত ইলেকশন নেখেলিব বিটিসি ভিতৰতে ইলেকশন খেলিব কিমানটা সিট খেলিব নেখেলিব যেতিয়া ঘোষণা কৰিব তেতিয়া আমি ক'ব পাৰিম আৰু আমাৰ ৰেলীটো যেটো অহা 25 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হ'ব তেতিয়া আমি গম পাম আমি ক'ত খেলিব পাৰে ক'ত খেলিব নোৱাৰে তেতিয়া আমি অলপ ক'ব পৰা হ'ব এতিয়া আমি ৰাইজৰ মাজত সোমোৱা নাই যেটো সেই কাৰণে আমি এতিয়া উমুক সমষ্টিত আমি খেলিম উমুক সমষ্টিত নেখেলিম এইবিলাক কথা আমি ক'ব নোৱাৰো UPPL আৰু BPFৰ মাজত তেওঁলোকে নিজৰ ভিতৰত কথা পাতিব লাগিব আৰু আমি তাত নুখুমাও আমি মাত্ৰ শুভেচ্ছা দিম আৰু তেওঁলোকে মই ভাবো যে ডাইৰেক্টলি বা ইনডাইৰেক্টলি তেওঁলোকে নিশ্চয় কথা পাতি আছে এজিপিৰ লগতো আমাৰ কথা বতৰা চলি আছে এক প্ৰকাৰ আমাৰতো সদায় লগ পাই থাকো গতিকে বুজাবুজি আমাৰ 90% আছে 10% অলপ আলোচনা কৰিব লাগিব আমি কৰি লম